नुफेरना नुफेराखै नै थालिर गोजा फिथाइ गोजा जाबाय एकदम नै फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गासैनिसिमबो आंनि यूट्यूब चैनल नि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लास्टआव जोबनायाव माइ हाबाय हनै जोंना दाबो मोनाखै नै बिथिंना माइ हाबाय दे जोंना दाबो मोनाखै मोनसिगोन जोंनाबो साननै सानथामसो उनावनो हाजासिगोन नायलांबाय था नोंथांमोनहा नुगोन आं देखायजोबगोन गासिबो फारि फारि आरोबाव बाबाया खामानि मावदों नै नैबाव आइया फाथो फोरानदों बे फाथो मैथा फाथो बेगर फोरानदों नै माने बिट बानायदों ओमफ्राय दा टाइमा सानजौफुनि 10:30 जाबाय ओमफ्राय ओंखाम जाखांबाय आं फुङाव जायाखैमोन ओमफ्राय दा ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै सान्दुं बारा जाबायना ओमफ्राय सान्दुं बारा जानायखाय आं दा बोरमा खास्लायनो नागिरदों बोरमा खास्लायग्रोसै ओमफ्राय बिनि उनाव हाग्राबो एसे बैयाव हाखराव एख्लायहरनांगौ दङ माने फुख्रि फबखानोसै नालाय बे फुख्रि फबगोनाव हाग्रा गारहरनांगौ ओमफ्राय बे हाग्रा गारहरनाय जायगायाव हाग्राखौ जेनिफ्राय गारहरगोन बेखौ लांदां खालामनानै बे जायगायाव गय गायनांगौ माब्ला गायनाय जायो दिनै गायबा दिनैनो गायनोसै जायखिया नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा आंजों लोगोसे जे जायगायाव ब्लग बानायदों बे खाथियावनो जिबौ एम्बु जादोंना नायनोसैसो नामा नायलांदो नोंथांमोनहाबो आं नायग्रोनि नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय माबायदि जायो माबायदि मायो गाबगासिनो नै खोनाखादोंना आं बाराद्राय खाथियाव थांला बेनिफ्रायनो जुम खालामसै नुगोना नुवा नै बेलाय नै गायसिनो नै हनै नुबायना नैबे फैयो जागासिनो बाहाय फारसे आथिंखौसो अरजेनदों नै जेखियानो जाया मानो बियो जाबाय थादोंसै डिस्टार्ब होला बेखौ हनै खारबायसो माथो होमबाबो खारनो हायासै अरजाबाय आथिङाव माने जिबौआ गाव जागोन बुस्थुआव मालाबाबो बिस होनानै जाया दे गाव जे बुस्थुखौ जागोन बे बुस्थुखौ बियो बिस होनानै जाया नै बबेखौ जानो नागिरखो बे आंनि बोरमा फिसा जाथारनोसै सान्दुङाव बारा दोनजाया माबैसो जायो बुन्दि गोजा मानै जाबा हामगौ नंदोंमोन आं माबैसो जायो नायनोसै खाजादावनानै सर' जाबाय नै बोरमा फिसाया एफा गिदिर जानानै दाबो गाइखेर जाहोबावनो बिसिना माइ हाबाय जोंनासो माला हाजाबावो बेखौ गायखायो बेखौ बायनो खानोसै आंनावल' नङा बयनिबो यूट्यूब चेनेलाव बिदि जायो आरो बांसिन मानसियानो माने भिडिअखौ नायनानैल' गालाङो आरो साबस्क्राइब खालामा लाइक खालामा अन्नानै बयबो मोनफा लाइक हो मोनफा साबस्क्राइब हो एबाराव आरो हाथारोबा लोगोफोरखौबो थिन शेयार खालामना हो एसे थाब नोंनि एसे बैनि एसे बयनिबो सापर्टजोंसो साबस्क्राइबारा बुरजा जायो थाब गोजौ फारसे दावखोनो हायो अन्नानै ओंखायनो बयबो एबाराव साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय प्लिज आं दा मैया आं एवनाय हाग्राखौ आं गारनो फैबाय आं दा लाबोखादों सिखा खंखाइजों सुकेनजों लाबोखाबाय आं नै हाग्राखौ एरगारना गारनो नै नायनो हागोन हाग्राया बेखौ गारनांगौ ओमफ्राय बैखौबो एरननांगौ बै एसे बाहाय गय गायनोसै ओरैजाय बैसिम गय गायनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय बे बना नैबे बनाहाय बियो बाहायसो दंमोन नैबेयो आं जे जायगाखौ लांदां खालामदों बे जायगा बाहाय दंमोन बे जायगायाव दंमोन बियो रायलायनायानो बारा जारलासै आंनासो बाहाय दंमोन गारनायनि सिगां आं नोंसोरनो फंनैसो रायलायग्रोनि माने आंनि भिडिअखौ नायनोनो बाबाय खोमा मानो बाया जानो न'आवनो बानायबाय थानाय न'निफ्राय आलदायाव गैया जेबो भिडिअ बानायनाय जेबो गोदान माबा भिडिअखौनो लाबोनो हायासै जायगाबो लाबोनो हायासै जेनेबा आलदाफ्राव थांनानै बेरायहैनाय मानाय बेफोरबायदिनि आं जेबो भिडिअ लाबोनो हायासै ना न'आवनो जागासिनो दासान्दि आंना भिडिअआ
अब्लाबो मोजांबाबो गाज्रिबाबो नायलांसाबबाय थाबानो जाबायना। दाथ' बुंबावो खोमा बे जाम्बानिया होथारलायबाय बेखौ नायथारलालां होननानै माबा हरनाय नारगारला हरनाय नटिफिकेसन थांबा नायालासिनो दोननाय बेफोरबायदि जालायलांबाय खोमा मेरला बयबो सोरबा बांसिन मानसियानो। नोंसोर नायोना नाया आं बेखौ मिन्थिया। आं दैलि भिडिअ होबाय थागोन इउटुबाव आं सानफ्रामबो एक्टिभ थागोन। नायबा नायबाय नायाबा नायासै मालायनि नायै गोसोफोरखौलाय बोरैथो थिनथाबबाय थानो हानो। दे अब्ला दा हाग्राखौ गारखांबाय बैयाव एसे दंबावो बैनिखौ एसे साफा खालामबावनांगौ। भिडिअआ माने बारा गोलाव जायोना आंनाव स्पेस गैया दाख्लैनो खोन्थाखादों उनाव बारा स्पेस गैया आंनाव ओंखायनो ससेल' बानायनोसै नायलांबाय थादो अब्लाबो। नुफेरदोंना नुफेराखै नै थालिर गोजा फिथाइ गोजाजोब एकदम नै नोंथांमोनथिं दंना गैया खोन्थाहरबानो जाबाय। थालिरानो गोजा एकदम फिथाइ गोजाजोब जा गोथाव मोनबा फिथाइया जानो। बैनिखौ नैबेनि बायनाय बेनि दानफायनायखौ दाख्लैहाय मोनजाखांबाय फानहैदों। नै बिफाङानो गोजाजोब दंना गैया नोंथांमोनथिंजाय सोरनाव दं कमेन्टआव खोन्थाहरदो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै। मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा बयबो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो। जै बर' हारिनि बाय बाय।